हाग्रामाया सरकाराव फैगोन ना फैया गाव सानग्रोना लाथों जाय आदिबासी समाज आरो मुसलमान समाजा हाग्रामानि मैखुनमोन ना हाग्रामानि हाव फावमोन बे आदिबासी समाज आरो मुसलमान समाजा दिनै हाग्रामाखौ नागारनाय माने हाग्रामायाथ' गैलिया बिसायख'थि सम नङाब्लाबो दोहौ थाद'नाय गैयै राजखान्थि दोलो बास्लायनाय दिनै जिब्रेना चिरांदुवारनि आवथायाव गोलैनाय सेरफांगुरि गामिनि रायजो राजाफोरा खेबसेयावनो गं 40 नख'रफोर इएम रनजित बसुमतारीनि मावनाय आरो UPPL दोलोनि आदरस'खौ मोजां मोननानै माइनरिटि हारिनि सुबुंफोरा दिनै गाजा गोमजायै जयें जायो। बे जयें हाबाफारियाव इएम रनजित बसुमतारी बिथाङा गावनो नुजानानै जयें जानाय सुबुंफोरखौ गोसो गुदुङै बरायनानै लायो। फै जों इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों मोनथिनानै लानि। हाग्रामाया सरकाराव फैगोन ना फैया गाव सानग्रोना लाथों जाय आदिबासी समाज आरो मुसलमान समाजा हाग्रामानि मैखुनमोन ना हाग्रामानि हाव फावमोन बे आदिबासी समाज आरो मुसलमान समाजा दिनै हाग्रामाखौ नागारनाय माने हाग्रामायाथ' गैलिया दिनै 80-90% बर'फ्रा UPPL दोलोजों दङ प्रमद बर' बिथांखौ सापर्ट खालामना दङ आरो हाग्रामायालाय सोरखौ लानानै सरकाराव फैबावनांगौ जाखो फैनोनो हाला बियो उनावहाय बिनि एक्टिभिटिसखौ जोङो नायगोन बिथाङा सरकाराव फैबासो एक्टिभिटिस खालामनो हागोन ना सरकाराव फैग्रोथोंसै फैग्रोनो हो गाव फैग्रोनो नाजादों खिन्थु आं बुङो 20 बोसोरनि थाखाय हाग्रामाया BTC आवहाय आरो सरकार दानो हालिया सार BPF हान्जानि माखासे दैदेनगिरि बिथांमोना एरिया एक्सटेनसनखौ नांगौ बायदि जायाखै होननानै बुंबाय थादों एरिया एक्सटेनसनखौ बिसोरो सापर्टखौनो खालामखायाखै माबोरै नांगौ बायदि जादों होननानै बुङो एरिया एक्सटेनसनखौनो नाङा होननानैसो बुंदों जायनि जाहोनाव सनितपुर आरो मा होनोमोनलाय बिश्वनाथ सारियालिनि रायजो राजाफ्रा बिसिनि सायाव खुद्रिखांनाय फैदोंमोन दिनै जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ मानगिरि चिफ मिनिस्टारनि बानजायनाय आरो जोंनि नाजानाय जोंनि सरकारनि नाजानाय मानगिरि चिफ सारनि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मेंनो रोङै मावनाय बेफोरबायदि खामानियावहाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बिथोन बायदियै इमप्लिमेन्टेसना क्लजफ्रा जाफुंगासिनो दङ आरो बेखौ BPFआ मालाबाबो लुबैया मानसिफोरनि मोजां मावनायखौ जेराव BPFआ लुबैयाबा एक्सटेनसनखौलाय बोरै लुबैनो आरो दा एक्सटेनसनखौ जे 41 भिलेज डिक्लेयार होबाय बाखि भिलेजखौ होनो थांगासिनो दङ जोङो टटेल 71 भिलेज डिमान्ड खालामदों बेनिनो 41 भिलेजखौ होबाय बाखिया सालिजारि नायगासिनो दङ आरो बेबो हाबगोन मथा मथि एरिया एक्सटेनसननि बेलायाव चिफ मिनिस्टारा गावनो कमप्रमाइज खालामखाया बेवहाय साननांगौ गोनां गैया बिसोरो लुबैखायैखौलाय सेटिसफाइ गैयैखौलाय फोरमायखागोन थेंक इउ सार जोंनि BTR हालामाव जेसेबां BPF खौ सापर्ट खालामग्रा रायजो राजाफोर दङ बिथांमोना प्रमद बर' बिथांनि मावनाय आरो बिथांनि जा स्ट्रेटेजि आरो बिथांनि जा पलिसिफोर बेखौ मोजां मोननानै दिनै माइनरिटिफोरल' नङा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठियाव फैगासिनो दङ खिन्थु देग्लाय मेक्सिमामलि माइनरिटिफ्रा UPPL दोलोखौ सापर्ट खालामदों आरो बिनिनो दिनै बेंटल सेरफांगुरि गामिनि माइनरिटि गामिनि फ्राय 90% मानसिया UPPL दोलोआव जयेन जाबाय 10% एखेबारे 10%बो नंद्राया जों अब्लाबो 10% दोननो बेखिनिया थाबोबाय जोंहा खोब गोजोननाय मोन्दों बिथांमोना दिनै मोजाङै सान्थिखौ गायसननायनि थाखाय नाम्बार 1 बिथांमोना जोंखौ एप्रिसियेट खालामदों 2 नाम्बाराव गासैबो जाति जनगोष्ठिनि सायावहाय खुनु डिफारेन्स लायालासेनो खामानि मावबाय थानायनि सायाव बिथांमोना गोजोननाय फोरमायदों सार दिनै साबैसे सुबुङा जयनिं जाखो टटेल किमान हयसे 46 फेमिलि 46 फेमिलि माने फेमिलि हिसाबै आरो ओजोंहाय जेनेबा माबा दङ फेमिलि हिसाबै 46 फेमिलिया दिनै जयेन जाबाय सार उफेरा मोनसे सोंथि थांनाय हरावहाय NGOनि मानसिफोरखौ सासे गुलि गावदों होननानै बुंदों सार बेनि सायाव गिबियाव मैयानि जाथायखौ लानानै जाय बिथाङा जिउ गोमाबाय बेनि थाखाय आं बेक्तिगत जानानै आंनि न'खरनि जानानै जोंनि सरकारनि जानानै आं दुखु फोरमायबाय 2 नाम्बाराव बियो मानसिफ्रा बुंलाबायदों NGOनि माबानि थाखाय जादोंना NGO होननाय खुनु NGOआ फरेस्टनि एक्टिभिटिसआव बाहागो लानो मोना बेवहाय मोनसे नियम दङ बेनिखायनो जोंनि BTC सरकारा
एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिङाव पास खालामनानै सार्भिस प्रभाइडार हिसाबै 125 मानसिनो साख्रि होनाय जादों। सार्भिस प्रभाइडार हिसाबै बिथांमोना दानसेयाव 8,000 मोनो। बे स्पेसियेलि फर दा फरेस्ट प्रटेक्शन आरो बिथांमोना दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टजों जयेन्टलि बिथांमोनाबो फरेस्टनि मोनसे पार्टखा बे NGO नङा फरेस्टनि मोनसे जयेन्ट अपारेशनाव मोगा मोगि जानानै माबायदि जालायदों जों बेखौ मिथिया बे जाथाया जानानै थांबाय। बेनि सायाव जा जों DC लेभेलनि इनकुवारि होनाय जाखाबाय। चिफ सारा दहाय फुङावनो बेखौ इनकुवारिखौ होनायनि थाखाय अर्डार होबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयैदि इनभेस्टिगेसना जागोन बिनि रिजाल्टआ उनाव ओंखारगोन। सार हाग्रामा बिथाङा बुंदों যে আমাৰ EM ছাৰ আৰু UPPL দলৰ কৰ্মীসকল আমাৰ VCDC চেয়াৰমেনসকলে এওঁলোকে আমাক আদৰণি জনাইছে। আমি 17 বছৰে BPF দলতে আমি দল হৈ আছিলোঁ। তো আজি আমি UPPL দলত অহাৰ এটা কাৰণ আছে। কাৰণ এইটোই যে এই দলৰ যেটো কাম কাজ বৰ্তমান যে কাম কাজ কৰি আছে খুব ভালদৰে কাম কাজ চলাই আছে আৰু জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে সকলো কামবিলাক এই UPPL দলে ভালদৰে কামখিনি চলাই আছে। আমি এইখিনি চাই মানে আমি আগুৱাই আহিছোঁ এই দলটোত মানে আদৰণি জনালোঁ। BPF দল হিচাপে 17 বছৰত এই আপোনাৰ অঞ্চলত কেনেকুৱা উন্নতি কৰিছে? এনেকুৱা ধৰণৰতো উন্নতি মই নিজৰ কথাই কওঁ। আজি BPF দলৰ 17 বছৰে যে মই আছিলোঁ কিন্তু এনেকুৱা ধৰণৰ কোনো এনেকুৱা উন্নতি হোৱা নাই। কিন্তু আমি চালোঁ এই মাজতে এই যে 2 নং বেংতলৰ যিটো ৰাস্তা এই ৰাস্তাটো একদম পাকা হৈ গ'ল মোৰ ঘৰলৈকে ইমান সুন্দৰকৈ ৰাস্তাটো হৈ গ'ল। তাহলে এইটোতো ভাল এইটোতো ভাল বস্তু। তো এই কাৰণে আমি আগবাঢ়ি আহিছোঁ যাতে আমি নিশ্চয় আমাৰ এই আমাৰ যিখিনি মুছলিম সম্প্ৰদায়ৰ বা মাইনৰিটি সম্প্ৰদায়ৰ ৰাইজৰ স্বাৰ্থ যাতে আমি আগবাঢ়ি যাব পাৰোঁ। মানে কেনেকুৱা যাতে মাইনৰিটি মানুহখিনি যাতে উন্নতি হয় সেইটো আমি আপ্ৰাণ চেষ্টা কৰি এই দলৰ হৈ আমি কাম কৰি যাম। আমি BPF দলৰ পৰা UPPL দলৰ অহাৰ উদ্দেশ্য এটাই হৈছে প্ৰথম কথা হৈছে আমি শান্তি প্ৰতিষ্ঠাটো ইহঁতে জন্ম দিব পাৰিছে আৰু শান্তি প্ৰতিষ্ঠা জন্ম দি দেশটোক শান্তি দিছে। আমাৰ মানুহ কৰ্ম কৰি খাব পাৰে কিন্তু শান্তি বিহনে চলিব নোৱাৰিব। যাৰ কাৰণে শান্তিটো প্ৰথম আনিছে। এইটো কাৰণে আমাৰ 1 নম্বৰ ৱেলকাম কৰিছোঁ যে শান্তিটো প্ৰথম আহিছে। তাৰপিছত ধৰক যিবিলাক ডেভেলপমেণ্ট কাম বা যিবিলাক উন্নয়নমূলক কাম সেইবিলাক লাহে লাহে 2 বছৰত যিমান দূৰ কৰিছে তাতকৈ 17 বছৰত যিমান দূৰ হোৱা নাই তাতকৈ 2 বছৰত বহুত বেছি হৈছে। এটা ভাগ হিচাপত 2 বছৰত বহুত বেছি কৰিছে। আপুনি আগত BPF দলত কেনেকুৱা কাম কৰিছে? মই BPF দলত আছিলোঁ কোনো কাম কৰিব পৰা নাই। BPF দল হৈ আছিলোঁ মাত্ৰ তেনেকৈ আছিলোঁ দল হৈ আছিলোঁ আৰু মই দলৰ হৈ কাম কৰিছোঁ কিন্তু ডেভেলপমেণ্ট কাৰণে আমাৰ গাঁৱত আহি পোৱা নাই তেনেকুৱা আহি পোৱা নাই ডেভেলপমেণ্ট আহি পোৱা নাই। মই কেইবাবাৰো চেষ্টা কৰিছোঁ আনিবৰ কাৰণে চেষ্টা বিফল হৈছে। এতিয়া কি বিচাৰোঁ আপুনি যে আজি মই আমাৰ গাঁওখিনি বা আমাৰ মুছলিম এৰিয়াখিনি যিখিনি 4-5টা গাঁও আছে আমাৰ বেংতল এৰিয়াত সেইকেইটা গাঁও যাতে আমাৰ ডেভেলপ কৰিব পাৰোঁ উন্নয়নমূলক কামখিনি কৰিব পাৰোঁ সেইখিনি মন কৰি আমি চবে চিন্তা ভাৱনা কৰি আমি UPPL দলত যোগদান দিছোঁ। ধন্যবাদ।